बिक्रम दैमारिया लिरनाय सुजुनाय मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। जिउनि जोबथा बुब्लि मिउजिक भिडिअआव बिक्रम दैमारि आरो सुलेखा बसुमतारीनि मिलौदो मेथाइजों लोगोसे फाव खालामनाय नुनो मोनगोन। जिउनि जोबथा बुब्लि मिउजिक भिडिअखौ 28 जानुवारि खालाराव बेखेवनाय जागोन। सुलेखा बसुमतारीनि जिउ जारिमिनखौ लानानै लिरनाय जिउनि जोबथा बुब्लि मेथाइखौ सुलेखा बसुमतारीयाबो देंखोखौ बोदों। दुखुनि जिउनि जोबथा बुब्लि मेथाइनि देंखोखौ लिरदों, सुजुदों आरो देंखो होदों बिक्रम दैमारिया। दिनै आङो मेडाम सुलेखा बसुमतारीनाव दंफैयो। जाहोना जाहैबाय आङो मेडाम सुलेखा बसुमतारीखौ लानानैनो दोंसे मेथाइ सुजुदोंमोन। गावनो लिरदों, गावनो देंखो होदों आरो खन्नाया मेडामाबो खनदों, आंबो खनदों। दा बिथांनि जिउ जारिमिनखौ लानानै आं जा सुंद' मेथाइजों लोगोसे मिउजिक भिडिअ बानायदों बेखौ 28 जानुवारियाव रिलिज खालामनाय जासिगोन। आसा खालामदों रायजो राजाया अनसायगोन, नायगोन होननानै आं मिजिंथिदों। आंबो नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे बिक्रम दैमारिया जितु भिडिअ एलबामखौ दिहुननो नागिरदों, बे एलबामखौ जेदिन ओंखारगोन बयबो रायजो राजाया नाजावनानै लागोन, नायगोन आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन होननानै आसा खालामो। बेयो आंनि बिक्रम दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा थांनानै नायनो हागोन। थेंक इउ।